Puilano, Jotono, Kakaham, Riparmotani Ungui, Diani Sakbaiti Ungui, Pini Nornibus Kangakisa ang Kok Sanani Bagai Manub Jaka, Tamni Hinba je TTADC ni Tanai 17 Tarigo je ruling government tongmanai lefron ni bongni miat paimani yagulo abonotui gobang ma political party dai bibono NGO strogno tuyui je kogrok salaika ebong bubagarano tuyui bibono borok je kok kesaka abonotui nan kisa tini kok sanani nei nongni buskanggo phayo gakai ang puilano sanani nayo je bubagara tabu kaisa non political organization triprano tuyi bo chini dofani samung tangai tongo dofani bialo klai tongai rongno jara mosayang tongnai ba bibonno angko wo klai tongai rongno bo tinu samung tangai tongo baru tabu ani kokung kha oro tini kok samaning kha mo je thanai 23 tarik me o salo nini TPF ni ungui je chini buku patal kina jamatia tai bini ojamarano tui governor ni thane kaisa deputation likha o deputation bo kaisa proposal likha jehetu TTADC omochi indigenous people rongno ni bagise khajangmani ba hekai oro indigenous people ni hoiteno biশেষ কইরা যতনি ন খাসুকসা যতনি ন মকল ni mukti ya hai chini ngoni kai chini mol o hano naikoli phainai chini bubagarano aro jodi administrator khaiga kai chini dofani samung tangthiniwo ba chini borongni dukho kosto wansukthiniwo bo kaham kai toli manane kai samung tang manane nei bo kaisa proposal likha kai o proposal rimani yagulo bibono borok bibono kok sanani chengkha eka omono rugino ang kisa kok sanani ang niyabo bubagara bai bibono isuno tui tipra hasten bibono isuno tui ang kok saka tamni hinba जों जे borok bubagarano tui राजनैतिक थंनानै नायो बा बनो इशु खलायै बिबोनो कक हानो सानानै नायो आबोनि प्रतिबाद जों खायनानै जिनि राइट्स दंगो गाय आबोनि बागैनो आं तिनि अकगनो न सानाय जे जिनि बुकु पाताल खैना जमातिया जेता सामानि बो कासे प्रपोजल लिमाने आबो सांबिधानिक दा असंबिधानिक बरो प्रश्नया बिनि राइट्स दंगो बो जे कुनु बरंनो गवर्नर नि थानिवा प्रपोजल लिनानि बिनि राइट्स दंगो जुदि जिनि बुकु पाताल खैना जमातिया टेस्ट तारिखो जे डेपुटेशन लिमानि अमो जुदि असंबिधानिक उंगै तंखांका काय थानाय 14 तारिख मेवो कासे रिजनल पार्टी नि तरफ थेके गवर्नर थानि डेपुटेशन जाखा हेके बरक बो आ डेपुटेशन 3 जना बरक नि मुं बरक प्रपोज खायका इभेन खरकचा मिनिस्टर ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर न एडिशन इनचार्ज नानि बागै बरक साका हे ककं खमो जुदि पाताल कैना जमातिया टीपीएफ नि अक्रा जग बिनि सामनाबो जुदि असंविधानिक बुंटांखा काय 14 तारिख मेवो जे रिजनल पार्टी नि बरर 3 जना बरक जे मुं प्रस्ताव रिमानि आबके संविधानिक ना असंविधानिक अकंना खाय बरक तांगै मिया बरक 26 तारिख में प्रेस मीट का तांग अकंना खाय बरक सालिया क्लियर खालिया बरनि प्रपोजल जुदि संविधानिक नखाय चिनि बुखु पाताल कैनानि प्रपोजल खाय तांगै संविधानिक बुंयावना आर बुखु पाताल कैनानि उनको प्रपोजल जुदि असंविधानिक बुंटांखा काय बंनि प्रपोजल बतांगा असंविधानिक बुंयावना और बर आर्टिकल इनको 6 दलनि प्रोविजन 16 नि 2 उनको साका अब गवर्नर जे कोनो बरकन जे कोनो कबो बन अपॉइंटमेंट निर्माण जरा पाइ खांका काय बन पाइमना बिनि संविधानिक क्षमता तंगो ब साबना रिने रिया अब इनको गवर्नर ब साक बाइखांना अपॉइंटमेंट हयतो जे रुलिंग गवर्नमेंट तंगो बरकनि बिसिंतिका प्रपोजल रहाका काय आबनो विवेचना खाय केबनो ब एडमिनिस्ट्रेटर ब अपॉइंटमेंट लिमानो अब बिनि राइट्स अब संविधानिक बिनि क्षमता तंगो हेकाकाय नों नरक 14 तारिख कैसे रिजनल पार्टी तो दाबी न खाइ हेका किंतु बंनि अब बरक साबनि मुं रिखा तो बरक प्रेस मीट सालिया साकाय जों क्लियर खाइमा खामो आरो ताबुक जे एडमिनिस्ट्रेटर जीके राव न रिमानि बिनि मुं तो तंक करे हेकाका गवर्नर बरक न अंक खालिया काय ताबुक कखंखा जे बुबाग्रा नि मुं प्रस्ताव खाइमा बाय अब त असंविधानिक या हेकाय बो खरचा अ हानि न बो चिनि बुबाग्रा बो एडमिनिस्ट्रेटर उनखाले ताम खति तंबा
अब फानो बुबागरा नाया बो एडमिनिस्ट्रेटर ना बनाया बुबागरा न विभिन्न समय विभिन्न राजनैतिक दल हयते साका बनो एमपी स्लामना बो साका थानाय विधानसभा निर्वाचन सिगां बनो चीफ मिनिस्टर नि एक खालायनायनि अफार बो रिजाखा विभिन्न भाबे बनो अफार का किंतु बुबागरा आबनो कोन अफार न फानो बो रिसीव खालिया बो यासागलिया अमनो कारिबो विभिन्न बरो विभिन्न जरावो अक्ति साका पुइला जाति उलोपाति बुबागरा ताबो बरो बा विभिन्न कक्ति साका का बुबागरा अमनो प्रूफ खाइका पुइला जाति उलोपाति जखन एनआरसी केस न तयै बो कांग्रेस नि प्रेसिडेंट तंफ्रो नों एनआरसी केस विथड्र खादि आथा कांग्रेस नि प्रेसिडेंट जाका दिनि सापुरो बुबागरा स्राय सराय साका आं पुइला जाति नि कग्न मानसुनाय उलोसे पार्टी नि आबनि बागैनो बा कांग्रेस नि प्रेसिडेंट नि पोस्ट जाकादि दिदि खा बो एनआरसी केस न नों ताबो कन्टिन्यू खाइ तंगो कोरोना भाइरास ओ बेमार सितरा फाया हिंकाकाय तिनी तो उनको उठा कामो तामनाने आबनि राय उठा कामो एकटा जों उनको मा खामो गाय तिनी जारा विभिन्न इस्यु न तै जे कक सानाय बुबागारन तै कक सानाय इनडाइरेक्टली जारा कक सानाय डाइरेक्टली जारा कक सानाय हिकाकाय बर वान सुबि नायथुन साबो दफानि बागै सेक्रिफाइस खैका जे रिजनल पार्टी बर रक तिनी साव दफा हानि बागै जों दङ थै रिनाय अनेक किसु खायनाय हिनि सानाय तिनी क्षमताव फाइमानि आराय बছর काय थांका मुकुमु तामतं तामो मारितं अनेक किसु साका खुमुलंग जेदिन त्रिपुरानि एसेम्बली आसुगो आदिन पुइल एसेम्बली आसुमान दिन साजाका खुमुलंग मेडिकल कलेज उंनाय हिनै किन्तु तिनी खुमुलंग आराय बছর लाई थांगा दुइटा बाजेट लाइखा किन्तु तिनी खक्सा रां आरो तिनी सेंसन उंया तांनि उंया अमो अकग रखा बर तांनि साया एकाय ताबो ककंखा आनि उंको जे तिनी जेरा ओ बुबागरा न उनको जे खायै जे कक सामानि माने तै जे कक सा बांलाय मानि बा बय बिबनो सालाय मानि अमनै बेबसाबो आं ताकिसा सानानि मुसुंगो जे रिजनल पार्टी तिनी असंविधानिक तिनी पीके जमातेनि ककनो असंविधानिक प्रपोजल हिनि साका आं बरनो सिंना मुसुंगो ताबो जे विलेज कमिटी जे तंगमानि ओ विलेज कमिटी तो ताबो इलेक्टेड मेम्बर तंगो लेफ्ट फ्रन्ट निपानो सपोर्टार फनंतो बा आईएनपी तिन सपोर्टार फनंतो बा जेकुन सपोर्टार फनंतो बेके बर कमिटी विलेज कमिटी तंगतो तै बाहायके बर कमिटी खायसा खाय जुर खलायो एडीसी रगो ताबो एको विलेज कमिटी रगो बर बाहाय परिचालना खलाय बरनि तो ब्लक थांगैबो बंनि सिल सय नांया बर बाहायके खायका आबो कि संविधानिक ना असंविधानिक अमो बर क्लियर जुदि खलाय कांगाय चाखामो बर एक्चुअली जारा संविधाननि सम्पर्के पढ़िया ज्ञान करे नलेज कम चर्चा करे अमति बर रंगनो अमति असंविधानिक बा अमति संविधानिक कक सियावै कक सावो बर मन क्लियर खायनानि उचित तामनि हिनबा संविधाननि सम्पर्के अनेक किसु जों पढ़िनानै स्टाडि खायना नांगौ जुदि निजे इंग्रेजी इनको सैजानो बुजियाखाय आबनो कक बर खलायै जुदि साका हंगाखाय चावो तामि हिनबा सियार काकाय बुइ सिनायनि थानि काहामखाय कक बरक बायखाय सैनादि एखाय बांला बायफोन सै परि खांखाय चावो अर जे आर्टिकल नि कक साका 16.2 एवं 14.3 व तामतं परिनादि बुइना परिरिदि आर एडीसी नि जे एकजन कैबिनेट मिनिस्टर न इनचार्ज न जे विशेष कर ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर न अमं खामो जे ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर न एडीसी न तो नायकलै तंगो ब नुडल ब मिनिस्टर एके काय आरो त बन तय आलादा काय स्पेशल बन त तय इनचार्ज नि घोषणा न नंगेबले एक्चुअली ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर बा जारा ताबो अकक साइताने बर बिन पावर न से प्ले खाइना दिनि रिंया बिन पावर जुदि ब प्ले खाइना नि करन हिंगा काय बर अमनो खलाय मान खामो जे अकक रंनो बर सागला खामो अमो बर ग्लासि थाइ क्लाय अकक सामने ब्लेकना लासिनानि थाइ क्रायो काय आबनि बागिनो आं साननानि नायो जारा छाइमिया उंकोया बरक से अमति कक सावो और पीके जमातिया जे सामानि अमर थिंगनो तंगो एका आबनि बागै पीके जमातिया चिनि बुबागरा मुंनो जे एडमिनिस्ट्रेटर खायनान बागै जे प्रपोजल लिमनि आबनि बागै टीपीएफ ताइ चिनि पीके जमातिया न आं लाइकेनो खाका हम याफारो जुदि ब चिनि बुबागरा एडमिनिस्ट्रेटर उंनान मुसुंगिया बमिया बानो साका एका काय क्लियर जे बुबागरा एडमिनिस्ट्रेटर एडिसिनि उंगला एवं जोंबो बनो सापोर्ट खायो महाराज जे एडिसिनि उनको जे एडमिनिस्ट्रेशन उनको जोंबो नाया काय ताबो आं ताकिसा कक सानानि नायमानि गाय कयेकदिन आगे माने थानाय 5 तारिख एप्रिल 2020
सेनन पत्रिकायाव कायसा कक साका तामा पाहाड़े जिगासा पयला जाति এখন কই नै अमन एगेंस्ट चिनी उनको एडवोकेट अरूप देवबर्मा केस कायसा फाइल खाइका निया उनको थानाव एकाकाय अमति रिबो चिनी बुबागरा एडमिनिस्ट्रेटर उंगन मुसुंगिया बमिया बानो साका एकाकाय क्लियर जे बुबागरा एडमिनिस्ट्रेटर एडिसिनी उंगला एवं जोंबो बनो सापोर्ट खायो महाराज जे एडिसिनी उनको जे एडमिनिस्ट्रेशन उंखौ जोंबो नाया काय ताबो आं ताकिसा कक सानानि नायमानि गाकाय कयेकदिन आगे माने थानाय 5 तारिख एप्रिल 2020 सेनन पत्रिकायाव कायसा कक साका तामा पाहाड़े जिगासा पयला जाति এখন কই नै अमन एगेंस्ट चिनी उनको एडवोकेट अरूप देवबर्मा केस कायसा फाइल खाइका निया उनको थानाव एकाकाय अमति रंग चिनी बुबागरन एगेंस्ट ओ पट्टासा त्रिपुरा हिंदी एकाकाय नि सेनन पत्रिका हिंदी बा विभिन्न पत्रिका र गमति न काइ तंगो पयला जाति उलो पार्टी এখন কই रखने गोबां मा काइ तंगो ए समस्त कन्सपिरेसी एकेर पुर एक बुबागरन मुंगत बुबागरन तांगास टारगेट बताबो राजनैतिक व्यक्तित्व या बो काइसे एक नन पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशन तुइस तंगो बन तांगास टारगेट मा खाइका जत पार्टी तांग बन टारगेट खाय तांग तंग बुबागरन थाने अमन तंगो बुबागरा चिनी दफाना हामजागो चिनी दफाने दुख कष्ट न बो बुजियो नायो खोनाकाय खायक जागो असुस्थ क्लाय तंनाय रंग तलांग चिकित्सा खलायो उ फातानि फाइने रंग माइमो जाय नखाय लामाव हरदि बरबो जाय थाङै माइचारियो माइ बागैयो रांकरिं तंखा जों नगबार रिमाया हे खोनाकाय बो रांदि हजावो अमन बुबागरानि दोस अ चिनी दफाना हामजांगान चिनी बुबागरान दोस आबनि बागैन चिनी बुबागरान विभिन्न राजनैतिक दल विभिन्न अंकरक मथारक ताबो मकल कियरजाक दं मकलनि फनुं जागो सुतरां जों आबरनो मांगनाय आं सानानै नाय जे रिजनल पार्टी तिनी विभिन्न समय तिनी दफानि बरनो कक साका तिनी आराय बोसोर बर कुनु खलायमिया तिनी त्रिपुरालेण्ड नि कक साका तिनी उंगिया तिनी बरक हाई पावर कमिटी ओताम दिखा टेरिटोरियल काउन्सिल बंनि जे मेमोरेंडम सबमिट खायमेन 35 नम्बर दाबी ओताम त परि नायला बंनि जे दाबीनि बय जे मेमोरेंडम कपि आन थानि तंगो 35 ओताम त बर टेरिटोरियल काउन्सिल सानो त्रिपुरालेण्ड सान्या गाय अमो छिमिया बर आगि साका एनआरसी केस जोंबो खालायनाय सीआईबी केस जोंबो खालायनाय खादा खालायका बर खालाया सुतरां बरनो ताताल साकांकाय चिनि लुकुर अराय पराय उंगो जाहाते चिनी बर रंग अराय पराय खायातै आं बरनो कयजावो नर ताताल कक्ता सादी चेंग्रा कक्ता सादी साकांकाय चिन बर अराय पराय उंगो आबर खायमानि जाया जुदि राजनीति खायनायका कुबै कक्न साइ खायदि मानमानि कक्न खायदि जेता रिमा मानि जों रिमानो आबनो खायदि किन्तु जों आराय बोसोर थांगा तिनि कुनु मुकुमु नुगिया चिनि दफानि तिनि माधव बारि चमुनिबो चिनि बररक सीआईबी केस इनको न सीआईबी बिल न कासुनान बागै आन्दोलन खान्थिनि पकजाखा बोथार आरो थैलिया ईश्वरनि खायरंमानि बिनिखौ माने नायकिनिबाय किन्तु माधव बारि जे कगनाय जे दागिनाय तिनि नों दफाना हामजांनाय हाना हामजांनाय नों तिनि खरकसा आदागिनाय नों तिनि सस्पेंशन खालायमैया मन्त्रि सभा तंतै अमना हायलाचिमानि तामतं मनि हायलाचिमानि तामतं सादी दफानि कक सावै मिनिस्टार उंगानि परे खरकसा चिनि दफानि बर 5-6 जन कगै खिकलायरिमानि यागुलो खरकसा पुलिस अफिसार न सस्पेंशन खायमैया दागिनाय न अमनि सायलाचिमा कत तामतं तिनि चिनि बरर कगजाखाय जे कुनु खांजाखाय न खुमुलुं हस्पिटाल थांगो किन्तु नों आराय बोसोर क्षमता अंखा तिनि खुमुलुं हस्पिटाल न तांगि कतर खायजे तिनि आरो एक्सरे मेसिन करे तिनि जे कुनु इंको करे तांगै करे नर क्षमता फाइना नागिलावने किसु कक साकाब्ला ताबु तांगै पयमैया आर ताबु खाय क्षमता 17 तारिख लेफ्टरनि क्षमता पाइथामनि यागले ताबु खाय साब जुनाल रंनि क्षमता कमिटि र खालायना कक साइतंसो तिप्रासन कक खायसा सालिया आ खुमुलुंगो मेडिकल कलेज खुलुंनाय कक खाय पगैस थांका दफानि कक खाय पगैस थांका क्षमता से अमो सिमिया साना नङानि किसु तंगो माइरम बाग थलायथिनिबो अ जे ताबो कोरोना भाइरस नि माइरम बाग लायथिनिबो गोबां मा जागाव तैना आनो फोन खाय सावो आनि एलाकावनि कंग्रा आं सावनो जोंबो आनि फेमिलि न चिनि फेमिलि न हयतेबो जों रिखा गोबां मानो 10 केजि खाय ताइ समरकबो जों रिखा महाराज नंगैबो आं आनि एलाकाव बाखा
কিন্তু যারা বই বাংলায় বইনি রিজনাল পার্টি রংनि बांलाय रok फायै जोंनो साफायो जोंनो बाल्टिं टान सुजागबाय 5 केजि खाय रिउन सामानि नगा थां सुमानि 3.5 केजि जोंगो काका जोंनो 3.5 केजि मानो अमो सिमिया माइरम काहाम तो माइरम काहाम बाय हामियानो सापुलुइ दिवो आने एलाकानो दिवो माइरम पायै बाजानि काहाम बाय हामियानो सापुलुइ आबनो रिवो अनेक टिप्रासा आबनो उखै मालिया चाइ मालिया आबनो ताम खायका बरक जुवाक बखापो जुवाक गुतुक संगै फालका आबनो चाइ माया हेने अमति गथनार टंगु ओंखाय आबनि बागैनो जों लाचिनानै नांगौ ओंखाय तिनि बरक दफानो बसि खायका खाया किन्तु क्षमतानि बागै तिनि बुफां टटबा गाहाय स्राबै टंगौ साबनो स्राबै टं जे बरक चिनि दफानो सकमरनाय हिं टंनाय जे पार्टी चिनि दफानि हामिया गाहाम नायमैया अमतैनो बरक तिनि क्षमतानि बागै बुफां टटबा गाहाय स्राबै टंगौ आबनो काइसा कक टंगौ चिनि दफानि आगियो जे सरदा हान खायनै गाय जारा दफानि कक सानाय हानि कक सानाय तिनि बरक टाटा मुंखा सुतरां जों आबनो कामका बुजिनो नांगाने हिंगाकाय ताय आंका मोसानाय अमनो जों जे बुबागरानि चिनि जे एजेंडा चिनि त्रिपुरा मथानि एजेंडा टंगो जों बसकांनि सालो चिनि एजेंडा तिनो जों सामुं टांनाय बुबागरा ताबो जुदि गारि गुरा बा प्लेन रक चलिखाय दाकिनो फायना नमिया साकाबो आं खाख्लायो बुबागरा फायमानि परे चिनि खटालखाय चबानि बटां साख्लायनाय चिनि सामुंनि बटां साख्लायनाय जों बुबागरानि कक बायनो जों चलिनाय गाय बुइ अराय पराय जेसेबानो खायनानि बागै जोंनो कक साइतंथुन जों अराय पराय उंयावै बिब्रान्त उंयावै जों बुबागरानि दिग निर्देशना बेनो जों बसकांनि साला सामुं टाङै थानाय जों केबनो बो किदिया चिनि बुबागरा जे सावो जों आरो थाङै बुंको जाति कलायलायनाय एवं चिनि दफानो जतदुक पारे जों सिंगो खायनाय गायता काइसा ककंखा ताबु आं पाइथागो किसा सानानि नां टंगो ताम हिंगाकाय ताव फातार हाव चिनि बरर गोबां मा कसाजाक चिनि बुबागरा अनेक चाइतखा आं निजेबो अनेक किसु चाइतखा गाय किसु किसु बरन टुफेटा साधारणत इ पास माइनि बागैसे ताबु चिनि बरर फाइमेया बेंगालुरुनि फाइमेया केरालानि फाइमेया दिल्लीनि फाइमेया मुम्बाइनि फाइमेया मणिपुरनि फाइमेया बा गोबां मा जागाव ताबु हायद्राबाद रग कसाजाक टंगो गाय जेता दफानि बरकनि कक सानाय दफानि कक सानाय हानि कक सानाय ओ इ पासनि व्यापार खाय बरक टाङै काइसापना कुन खाइमिया आनि थानि मिया भिडियो काइसे रेकर्ड टंगो अमनबो जुदि आं जारा ए करंनो कयजो जारा मीडिया रंनो नर बाबा तामि रिमान आं नं थानि रहनाय एगाकाय नर आबनो तामि रिमानो जे एकजन दफाना हामजानाय मिनिस्टार बाय काइसा बरक बेंगालुरु दाबर तंनाय कक सालायमानि केरालाव दाबर तंनाय कक सामानि आपनि रेकर्ड टंगो नर खनाय नदि ताताला साको कमतिके विभिन्न जागानि रिपोर्ट आं सालबुरबुर मानै टंगो एकाय बरक दफाना नासिन हामजा टंखाय दफानि बागासिन वानसुगै टंखाय अ सिकोन छाछा सामुंनो अ इ पास कसाय टंगानो तां बर क्लियर खायरिमाया आरो बरक माइ मुसाया आरो नक बारा रिमाय तिखाय रिजागो विभिन्न रेल स्टेशनबो टंगैमाया खुंखलायमान का बुबागरा नासे साचु नन पलिटिकल अर्गानाइजेशन तंग सामुंटां मा काय नों मिनिस्टार तंगतै एमएलए गोबां मा तंगतै नक्टां ताङै मैया दफाना हामजा टंखा ताबु नर बरो बर कमाय तंगतरा टाङै तांनं खरां खनाया आबनि बागैनो आं साननानै नायो जे जों दफाना बुखु बायसिमि हामजां मा बायमिया जों खा बायसि हामजांना नांगौ दफानि दुख खस्थनो जों खा बायसि वानसुना नांगौ बन कगनो जों खानानै नांगौ गाय आबनि बागैनो आं त्रिपुरा मथानि जत सामुं टांनाय ताखौ बुखु जतननो आं कयजावो नरक बुइनि कक बाय अराय पराय तामुदि बुइनि कक बाय खाता बायदि जों बसकांगो चिनि बुबागरा फायनाय बुबागरा सबा बटां साख्लायनाय चिनि बसकांनि सामुं बटां साख्लायनाय अ सामुं बटांगो जों जतन थानसा खलाय जों बसकांगो आबोबै थानाय ओंखाय अमनो काइसा सोंमु नरकनि जे त्रिपुरा मथानि बिसिंतै जिकेरावनो एदिसिनि बाजार जागमानि न नरक सापु दाख्लायते बाहायके खलायके जाखुंनो आबो नरकनि तामतं नरक त्रिपुरा मथानि बिसिंतै अमंखा गभर्नमेन्टनि आबंखा निको गभर्नरनि बिनि पावार तंगो बजेखन बरनो ताम हंजाकाय आं अकगनो यामरक यासागै सानाय सिनिफिके जमाते सामानि जेहेतु टीटी एडीसी म त्रिपुरा सारंनि बागैसे जेहेतु हा खावै रिजांमानि बेरा रुइ रिजांमानि बा अरो जुदि त्रिपुरा सा खरकसानो जेसनो पनो
chini bukung barano tipra sa tipra hani borno jodi administrator de thangkai bo chini tipra sarong ni dukho kosto bujinai gai boron thang pahar elakar ko thang nukja je chini borong mai musa botikai tuima ni botikai e bises kore bise amsaini dukho kosto no bo bujiu samung tang manani ini ambo khaklayo aboni bagena jengbo dabi khlainai je tipra mothani unggo je khorok tipra sanano administrator khayei তাই কাইসা কমিটি বা অ্যাডভাইজার কমিটি কাইসা খাই দিনানুখো বা আর বিভিন্ন পলিটিক্যাল পার্টি নি বড় রংনব যদি তংখাং জাকাকাই বড় উনান মুসংখা বড় কমিটি নি মেম্বার খালাই দিনানুখো অমসংগ নাইयो हामबाय